नैबाव गैयानो एसे गोजानाव थांनायसै बैयाव बोरै दालां फ्लाइअभार बानायनानै बैजों नैखौ देरनो नागिरदों बेखौ जायफ्रा गोसो गुदुं अननानै शेयार खालामदो भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो प्लिज लोगोफोर जाहाथे नोंथांमोनखौ आं उनाव सापर्ट खालामनो हायो एबा आंबो साबस्क्राइब खालामनो हायो नै दिनैथ' फ्लाइअभार बानायगासिनो बेजों फ्लाइअभार मै थाङो ओरै थांबा गुवाहाटि गासिबो बिजनि साफ्राखाथा थांजोब्बाय आरो नै नुमा जोंनाबाव दं गारियाव लामायानो अबस्थायानो गैला माथो राजा राजा बोरै जाखोलै नै नोमबाजैया नै फिसा गोनां बै जाबाय किसान बाजार नै गारिया सिगांजोंहाय दं बेयो जाबाय किसान बाजार अन्नानै राजि आंनो सिगारेट गंसे सोबानो जाबाय दा दं सिमावसो दे जानोलै गैयालै साइकेल मेकारसो देनोबो हागौ देनायरा itu mari pun lagi dikhe ulai ije na mari deh itu আছে খামার আছে চল চল ধন্যবাদ ओरै होलांनायसै जों होलांनायसै बाव गैयानो जों दा मावलांनायसै खामारपुर बेजों मा सफैयो हा बङाइ IAS नैबाव नोंथांमोना जायगा गोसो गुदुं अननानै भिडिअखौ शेयार खालाम साबस्क्राइब खालाम ने राजा नै बोननो नामा जों दा फैबाय नै मोननायसै बाव नङालै बे बिदन फानग्रासो रा खिनाया बाव नङालै बाव नङा बाव बिदन फानग्रासो जायगाया जोंनि बेरायनोबानो जाबाय दिनै खामाराखौ नागिरबाबो मोनाखै जों दा खामारसो नागिरदों नैबे फिरफिलियाव नै सिख्लाफ्रानो बिमुल जाना बायदों गोदाव सोरावनो फुल सापर्ट लोगोफोर फुल सापर्ट अननानै भिडिअखौ शेयार खालाम साबस्क्राइब खालाम जाहाथे आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानै सौग्रावदोंबा खामाराबो मोनगोन खामाराबो दंना गैया सापागुरि एरियायाव बङाइगाव एरियायाव जों दा फैथारबाय नागिरब्लाबो मोनाखै खामाराखौनो बावबो गैया मै थांबावनांगौ जाखो जों दा एन्ट्र'जों फैदों नै एन्ट्र'जों नै सालायग्राजों 30आव होदों 31 थांबाय 32 थांबाय नै नोमबाजैया नै खिनो नागिरदोंमोन दा बाव